खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल स' लोगोफोर आं दिनै सावरायगोन जिउआ मा जिउखौ लानानै माखासे सुबुंफोरा बुजिनो रोङा जिउखौ लानानै माखासे मानसिफोरा फुजिनो रोङा जिउखौ लानानै माखासे मानसिफोरा सानो कि आं बे जिउआव गोग्लैसोना थाबाय आं बिराद दुरबल आं गैजा रोङा बायदिसिना बे बाथ्राखौ लानानै आं दिनै मोनसे टपिक दिरुनदों आरो बेयावहाय आङो माखासे गावनि बुजिनाय हिसाबै बाथ्रा बुंगोन आरो नोंथांमोना जुदि जिउनि सोमोन्दै मिथिखायोब्ला अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायाबानो जाबाय आरो जुदि नायनो लुबैदोंबा गोसो होनानै कनसियास आं मा बाथ्रा बुंदों बे बाथ्राखौ खोनासं लोगोफोर नाय लोगोफोर बयबो मिथियो जिउखौ बयबो मानसिफ्रा बुङो इसोरा जोंनो बे जिउखौ हरदों बाट जों प्रेक्टिकेलि नायोब्ला जोंनि आइ आफामोनहा मोजां मोनलायनानै हाबा जानायनि गेजेरजोंसो जों जोनोम जायो बयबो ओमफ्राय बिनि गेजेराव नाय बे जिउखौ मोननाय लोगो लोगोनो बा बे गथ'खौ मोननाय लोगो लोगो बा जोंखौ मोननाय लोगो लोगोनो जोंनि बिमा बिफाया गोबां रंजानाय मोनो खुसि जायो आरो जोंखौ खाङो आरो फेदेरो बाट बिनि गेजेराव जोंनो गियान होयो बै गियानखौ लानानै जोङो फिनै जोंनि बिमा बिफाया जेरै जौगादोंमोन बेबायदिनो जोंबो जौगानो नागिरो लोगोफोर स' लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों कि जिउआ मोनसे गोबां मोजां पुरस्कार फ्रम दा गड मिथिबायना बे मोनसे बान्था बा मोनसे गिफ्ट इसोरनिफ्राय नङा होमबा बयबो बुङो बेखौ नङा होमबा आरो मोनसेबाव कि जोङो बे जिउखौ इसोरनिफ्राय मोनो आरो बिनि गेजेराव जोङो थैयो आरो बिनि गेजेराव जों जोनोम जाफिनो आरो बिनि गेजेराव जोङो थैयो आरो बिनि गेजेराव जों जोनोम जाफिनो बे मोनसे सार्कोल रटेसन बे धोरोमा जोंखौ फोरमायो बाट आं बेखौ बुंनो थांला बारा आं बेखौ सिस्टेमेटिक आं बुंनोसै कि जों थैयो थाङो आरो जोनोम जायो थैयो थाङो जोनोम जायो बा जों मोस्रोम जोनोम जाहैयो आरो थैयोलाय आरो जों मोसौ जोनोम जायो आरो थैयोलाय सैमा जोनोम जायो आरो थैयोलाय आरो जों मानसि जोनोम जायो बेबायदि धोरोमा जोंखौ फोरमायो बेफोरखौ जों दोनथ'नोसै दानाबा जिउ माखासे मानसिफोरा जिउआव थांनानै थानो रोङा बे जिउखौ फुजिनो रोङा जों माबोरै दाहार खालामनानै गावनि जिउखौ फेदेरो नङा होमबा बैफोरबायदि मानसिफोरा जाय मानसिफोरा दाहार लायो अके लोमजानाय साजानाय दाहार लायो बेफोरखौ बे बेलेग खोथा बाथाबा आं बाथ्रा रायलायदों जिउ मिथिबायना जिउआव नोङो बोरै जौगागोन बा जिउआव नोङो जिउखौ मा होननानै नों बुजिगोन आं बेखौ फोरमायनो सानदों लोगोफोर बे जिउआ ओरैबायदि मोजां ओरैबायदि गोसो गोजोन होनाय जे नों जाय फिलिं खालामो दायो बे मोनसे जिउ मिथिबायना जाय नोङो मोजां मोननायाव नोंनि गोसो थोनाय हिन्जावजों सिख्लाजों बा नोंनि हाबा जानाय हिन्जावजों जेरै नोङो अनलायनायाव फिलिंस खालामो बै गोजोननाय बे गोजोननायानो जिउ बेनो जाबाय जिउनि सक्ति मिथिबायना बे गोजोननायखौ लानानै नोङो खामानि दामानि माव मिथिबाय बे गोजोननायखौ लानानै खामानि दामानि माव नैबे उदैनि थाखाय बे गोजोननाय आरो अननायखौ मोननानै खामानि माव नैबे उदैनि थाखाय बा नोंनि न'खरनि मानसिफोरनि थाखाय बा नोंनि न'खराव गथ' गथाय खांनो थाखाय बा नोंनि बिमा बिफाखौ फिनो थाखाय मिथिबाय नाय सासे मानसियानो ओरैबायदि मालिक जानानै गावनि गथ' गथायखौ मालिक खालामफानो हानाय केपासिटि माइन्ड दङब्ला नोंनाव मानो माइन्ड गैया जेरै हमना ला बिल गेट नाम्बार 1 रिचेस्ट इन दा वर्ल्डमोन सिगां बाट बियो सेकेन्डआव थांबाय दायो जेफ बेजोस मिथिबायना बियो एमाजन अनार एमाजनजों अनलाइनाव शपिं खालामो बिनि अनार बिथाङा माहाजोन रिचेस्ट इन दा वर्ल्ड फार्स्ट नाम्बार रेंकआव सेकेन्डआव बिल गेट आरो जोंनि भारतआव बुंनो थाङोबा मुकेश आम्बानिया नाम्बार 1 रिचेस्ट इन इन्डिया मिथिबाय नाय बे मानसिया बोरै दिमाग खाथायनानै मानसिफोरखौ गावनि कम्पानियाव सोनानै मालिक बायदि खालामनानै होनायजों लोगोसे गावबो मालिक जादों बा साख्रिबो होनो हानाय केपासिटि जादों बेफोरबायदि माइन्डआ बोरै नङा होमबा बेफोरबायदि माइन्डआ बोरै थायो नङा होमबा मानसि नोंनावबो दङ बे मेगनखौ मानो होदों बे साननायखौ मानो होदों नोंथाङा जुदि नोंनाव डाइरेक्टलि माइन्डआव साननाय हनाय गैखायाबा नाय मानसिखौ नायनो बा मा जायगायाव मा जादों जाथाय जानो बेखौ नायनो थाखाय जोंनो मेगन होदों आरो बिनि गेजेराव जोंनो साननो हानाय दिमाग होदों बै दिमागखौ लानानै जोङो सोलिनो हानाय जोंनो नैबे सान्थौना आखाइ आथिं थाबायनो थाखाय खामानि मावनो थाखाय बेखौ हमनो थाखाय जोंनो आखाइ होदों आरो बिनि गेजेराव बेखौ बेट बुनो थाखाय जोंनो आखाइ होदों बा लिरनो थाखाय जोंनो आखाइ होदों फरायनो थाखाय जोंनो मेगन होदों जों बेफोरखौ लानानै जों गोसो गोसारै मोसानांगौ मिथिबाय आं बुंनो सानदों बे जिउआ गोबां समायना जेरै आं दायो रंजायो गावनि जिउखौ लानानै आं जिउखौ बिराद मोजाङै फुजियो आरो जेरै थायो आं बिराद खुसियैनो थायो आरो बेनि गेजेराव मानसिफोरजों मोजाङै गावजों गाव अनलायनाय थालायनांगौ अब्लानो बे जिउआ गोबां मेहेर गोनां जायो मिथिबाय खोनासं आं बाथ्राखौ बुंनि नों जुदि दाहार लायोब्ला
लोगोफोरनिफ्राय दाहार लायोबा बै दाहारखौ होफिनबानो नोंनि आरो नोंनि लोगोनि गेजेराव बै बे जाय कानेक्सन बे कानेक्सना मोजां जाना थागोन जुदि नों दाहार लानानै जुदि होफिनाब्ला अब्ला नेक्स्ट टाइमाव नों थैनोबो मोननाय नङा आरो बेनि गेजेराव नों मोनसा मोननाय थागोन हैद फैसा लानानैबो होआ आरो फैसा लानानैबो हरफिना बेबायदि जागोन होमबा बेनि गेजेराव नोंसोर सानैनि सोमोन्दोआ गाज्रि जागोन बेल' नङा गामियाव जेसेबांखिनि रायजो जायो संसार जायो बेनि गेजेरावबो बेबायदिनि बेलायाव नाय दाहारखौ माबोरै लानो गोनां जायो लोमजानाय साजानायाव जेबाय गासिबो न'खराव लोमजानाय साजानाय जाया आं बेखौ फोथायो बाट माखासे सुबुङा ओरैबायदि जानाय लोंनाय गासिबो दाहार लानानै जायो आरो बिनि गेजेराव खामानि मावा दाहार लानायल' हा हु दङ बेखिनि आरो बिनि गेजेराव बै दाहारखौ सुख'नो थाखाय एसे फेरलाबसेबो खस्थ' खामानि मावनो नाजाया मिथिबाय गावनि उदैखौ खामानि मावनानै जानायल' खालामो खायसे मानसिफ्रा दाहार सुख'नानै दिल्ली मुम्बाइ गुजरात मुम्बाइ बेंगलर थाङो बाट थाखा थाइसेबो हरनो हाया सोरबा बिदि मानसिफ्रा हरनो हाग्रासो हरनो हाबाय बाट माखासे सुबुंफ्रा हरनो हाया नाय आं बाथ्राखौ बुंनि लोगोफोर नों मोनगोन 10,000 15,000 बा 16,000 बिनि गेजेराव रुम थायो जानाय लोंनाय थायो आरो बिनि गेजेराव खामानि सुथि थायो नोङो मबाइल नायगोन भिडिअ नायगोन बायदिसिना बिनि गेजेराव सुथि थागोन नों बोरै खामायनो हागोन मिथिबायना बोरै खामायनो हागोन बिनि थाखायनो आं बुंदों कि सुथि थायोब्ला नों एबसेन्ट जायोब्ला बोरै नोंनो रां होगोन माखासे मानसिफ्रा गोजान जायगायाव खामानि मावनो थाङो बिनि गेजेराव माखासे मानसिया रंजायो मालाय आरो बिनि गेजेराव खामायोबो बेसेबां मोजाङै रां रुफा हरनानै गावनि न'खरफोरखौ पाक्कानि न' बानायनानै माने हानि न'निफ्राय पाक्कानि न' बानायनानै गोबां मोजां मालिक जालाङो मिथिबाय नाय खोनासं आं बुंनो थांदों कि बे जिउखौ रंजानो सोलों मिथिबाय बे जिउआ नोंनो थाखाय गोबां इम्परटेन्ट बे जिउआ नोंनो मोनसे गियान होदों आरो बे जिउखौ लानानैनो नों बयजोंबो रायलायनो थाखाय मोन्थाय मोनो आरो बिनि गेजेराव नों थांलाय फैलाय खालामनो थाखाय नोंनि बिमा दं नोंनि बिफा दं नोंनि बिनानाव दं नोंनि बिब' दं नोंनि फंबाय दङ गासिबो दंजोबो मिनि खुसि साननानै ला नोंनि न'खरनिफ्राय नोंनि न'खरा माने गुबुन जायगायाव थांबाय नोंनि बिब'आनो जा नोंनि बिनानावानो जा नोंनि बिदायानो जा नोंखौ जुदि मोजाङै फुजियोबा जानाय लोंनाय बिराद मोजां फेसिलिटि होयोब्ला अब्ला थांनायजों लोगोसे रायलायनाय बिराद मुखुब बिराद इन्ट्रेस्ट लोंनाय जानाय अब्ला नोंनि फिलिंआ माबोरै मोनगोन बे फिलिं मोननायानो जिउ बे फिलिं मोननायानो संसार बाट बैफोर फिलिंखौ लानो थाखाय जों खामानि मावनांगोन जोंनि आखाइ आथिं दङ बै खामानि मावनायजों लोगोसेसो जोङो हिस्टरि बे हिस्टरिखौ लानानैसो जोङो सावरायनो थाखाय जोंहा खाबु जायो जुदि नों नंखाय बांखाय खामानि जायखौ मावाखै बेखौ बुंनानै नोङो नोंनि बिदानि सिगाङाव लाहैयोब्ला दुगा मारा लानाय जायो उनावबाबो मोनथियो मोदोमनाय बिबारखौ जेब्लाबो उनावबाबो मोनथिखायो नङा होमबा मोदोमनाय बिबारखौ सिखोमाना लाखिनाय माने बेखौ दोनखुमानो हाया मोदोमनाय बिबारखौ इदि बायदि मोनसे राव दंना बेबायदिनो थिग नों सोर साबेसेखौ नों बेसेबां थगायनो बाथ्रा रायलायनायाव उनावबाबो मोनथिगोन आरो बिनि गेजेराव नोंखौ बै थगायनाय बाथ्राखौ मोनथिबाथाय नोंजों बे मानसिया माब्लाबाबो मोजां जाफिनला अब्ला बे जिउआव नोङो गाज्रि खामानि मावनाय जाबाय आरो बे जिउ नों जानो रोङाखै बे जिउआव थानो रोङाखै नोङो जिउ मिथिबाय बे जिउआ नोंनो थाखाय गोबां सम्पति होदों आखाइ होदों आथिं होदों जाय मानसिना मेगन खाना आरो जाय मानसिना आखाइ गैया बिसोरनि थाखाय दुखु धोन सम्पति होआखै बाट नोंनो गोबां धोन सम्पति होदों नोंनो आखाइ होदों आथिं होदों मेगन होदों खुगा होदों गासिबो खामानि मावनो थाखाय लिरनो खामानि बस्था बाननो थाखाय आजिखालि साख्रि मावनाय अफिसाव खामानि मावनाय कम्पानियाव मावनायनिख्रुइ बांसिन मानसिफ्रा गोहो गोरायै बस्था बानानै खामानि मावनाय बैसोर बायदि मानसिफ्रासो मोनो मिथिबाय फैसा रां खामायनाया मिथिबाय बैसोर मानसिफ्रा गोबां थाखा खामायनो हायो आरो बिनि गेजेराव बैसोर मानसिफ्रा न'खराव गोबां थाखा हरनोबो हायो सानो कि फरायनाय लिरनाय मानसिफ्रा बिराद थाखा मोनो ओरैबायदि नङा कम्पानियाव थां मोनथिगोन जाय मानसिफ्रा अफिसाव खामानि मावो लिरो रिसेपसन बिसोर मा मोनगोन 12,000 10,000 13,000 बाट खामानि मावग्राफ्रासो मोनगोन 15,000 16,000 14,000 बेफोरबायदि अभार टाइम आरो नाइट डिउटि मोनबावगोन अब्ला बैफोर थाखाखौ मोनसे मोननानैबो नोंथाङा न'खौ मोजाङै लुनो हाया न'आव मोजां नाहरनो हाया अब्ला बेसेबां दुखुनांथाव बाथ्रा मिथिबाय नाय लोगोफोर जुदि नों थाखा फैसा गैयाब्ला नों बोरै नोंनि न'आव फैनाय आलासिनो जाहोनो लोंहोनो हागोन आरो जुदि जाहोनो लोंहोनो हायाब्ला बोरै फुर्ति खालामगोन जुदि फुर्तिखौनो खालामनो हायाबा बे जिउआ मानि बे जिउआव फुर्ति खालामनो थाखाय जोंनो गोबां होदों
साननो हानो हनो हानाय मिथिबायना बे नङा कि नों गुबुननिफ्राय थाखा लाबाय जिराय थाबाय दाहारा बारायबाय बिनि गेजेराव दाहार बारायनाय लोगो लोगोनो जुमाय लोंनाय मानाय ओरैनो हुदाखा जुमाय लोंनानै ओरैबायदि ओमफ्राय बिनि गेजेराव फेबाय आरो बिनि गेजेराव दाहारा बारा जाबाय 2 लाख 3 लाख 4 लाख जालांबाय बारायलांबाय सुख'नो हाला जेसेबांखिनि बाहेरायाव खामानि मावो बेखौ दाहारावनो हरजोबनो गोनां जायो आरो दाहारा हरसे हरनानै थाइसेबो थाखा थाया न'आव हरनो हाया आरो बिनि गेजेराव न'आव हरनो हायिनि थाखाय दुखुनांथाव बाथ्रा जायो मा न'खराव बेमार जाबाबो थाखा थाइसेबो मोना आरो बिनि गेजेराव दाहाराव ओरैनो अयथासारखा बिनि गेजेराव जुदि लोमजायो साजायोबा गामियाव जुदि फैसा थाखा नागिरोब्ला हरनो नागिरा मानो होनबा अलरेडि नोंथाङा दाहार जानानै दंखायो आरो बिनि गेजेराव बै थाखा जाय खामानि मावो बै खामानिखौ जुदि दाहाराव हरनो गोनां जायोबा मानसिया दुरबल जायो साननाय हनाया दुरबल जायो मानो होनबा आं जेसेबांखिनि खामायो आंनि आखायावनो थाया इन्ट्रेस्ट जाया फिलिंस जाया केपासिटि जाया स्टरेज जाया मिथिबायना बैफोरबायदि जानायनि थाखाय मानसिफ्रा गोजान जायगायाव खामानि मावनो थांनो बासै ओंखायनो बुंदों आङो दाहारखौ मानो लानांगौ दाहार लानानै बै फैसाखौ माबा मोनसे इम्पर्टेन्ट खामानियाव बाहायनांगौ लोमजानाय साजानायाव जुदि थांदोंब्ला 20,000 30,000 बेसेबां गारग्रा फैसा दङ 20,000 30,000 40,000 फैसा गारग्रा इसां दं आरो बिनिफ्राय अभार गैया बेखौ नों खामायनानै जुदि नों सुख'नो हायाब्ला बिराद दुखुनांथाव बाथ्रा नोंनि आखाइ आथिंखौ दानस'नानै लाबाबो लस गैला बेफोरबायदि जायो आरो मिथिबायना स' आं बुंनो सानदों कि बे जिउआव अनलायनायजों लोगोसे रां रुफा जानाय लोंनाय आरो बिनि गेजेराव सोमोन्दोखौ मोजां लाखिनो थाखाय जानाय लोंनाय रां रुफा रायलायनाय गासिबो सैथो बाथ्रा बेफोर थाजोबनांगोन अब्लासो नोंनि गेजेराव फुर्ति फैगोन बै फुर्तिया नोंनि जिउआव गोबां गोजोननाय लाखियो बेनो जिउ जाय नोंखौ गोजोननाय फिल होदों बेनो जिउ जाय नोंनि गार्लफ्रेन्डजों रायलायगोन मोजां मोनगोन सैथो बाथ्रा रायलायनानै बिनि गेजेराव नोंखौ फोथायगोन आरो नोंबो नोंनि गार्लफ्रेन्डखौ फोथायगोन नोंनि गार्लफ्रेन्डाबो नोंखौ फोथायगोन बा नोंनि हिन्जावाबो नोंखौ फोथायगोन बा नोंनि हिन्जावा नोंखौ रेसपेक्ट खालामगोन नोंबो नोंनि हिन्जावखौ रेसपेक्ट खालामगोन बे गेजेराव जाय फिलिंस फैयो बै फिलिंसआनो जिउ मिथिबाय बै फिलिंसआनो जिउ आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोना गोसो गोथारै मोनसे अबजार्भ खालाम खामानि मावालासिनो रावबो जिउआव संसार जानो हाया माइ गायनांखागोन माइ गायनायनि गेजेराव आजिखालि बुंनो थाङोबा माइखौ बायनानैसो जानाय बायदि जायो माइ गायनायावबो मिथिबाय दुब्लि बारियाव जों जेसेबांखिनि माइ गायगोन हाजिरा होगोन मा होगोन गासिबो बैफोर सुद इन्ट्रेस्टैसो मोननाय बायदि जायो बाट अब्लाबो एसे एनै प्रफिट थायो बै प्रफिटनि थाखायनो थायो आरो जुदि नों हमना ला 6 मासखौ नोङो बाहेरायाव थांना 10,000 60,000नि गेजेराव 5,000 मास माइनास खालामनानै जुदि 30,000 जुदि जायोब्ला 30,000 जुदि 30 कुइन्टेल माइ बायोब्ला अब्ला बेसेबां थाखा प्रफिट जायो नोंहा आरो बाट बिनि गेजेराव नोङो न'आव थासे थानानै 6 मासनि थाखाय नों खामानि मावनानै न'आव 6 मासनि मावनानै माइ गायनानै नों जुदि 6 मासआव 30 कुइन्टेलबो मोनाब्ला बेसेबां लस बाट बेनि लसनि गेजेराव नों नोंनि न'खरनि मानसिफोरजों थाफानो मोन्दों बाट नोंनि न'खरनि मानसिजों रुजु रुमै रायजो जानो मोन्दों बे आरो जिउआ बेनो लोगोफोर आं जिउनि सोमोन्दै सुंद'यै जेसे हायो बेखौ बुंबाय बे जिउखौ लानानै नोंथाङा इसेबां दुखु जादों बिकज बे नोंनिनो नों दाहार लानानै मानो सुख'नो नाजायाखै 10,000 लाबाय नों मानो सुख'नो लायाखै 20,000 लाबाय मानो नों सुख'नो नाजायाखै आरो दाहारखौ मानो लादों ओरैनो लोमजाया साजाया मानो लानानै आरो जिराय जादों मानो सुख'नो थाखाय नाजायाखै अब्ला नों दाहार रिं जाखागोन आरो हा हु फाननानै थैनो फासिनांनो थैनो बा दानथारना लानो बा गावखौनो गाव फासिनांना मुलि जानानै थैनो बेफोरबायदि फिलिंस बा बेफोरबायदि साननाय फैसिगोन बैफोरबायदि सानग्रा मानसियानो बुरबक आरो बैफोरबायदि सानग्रा मानसियानो जिउआव थांना थानो मोन्थाय गैयि बायदि आरोना बे फुजिनो रोङाखै जिउखौ मिथिबायना जिउआ गोबां मोजां फिलिंस बे मोनसे जिउ मिथिबायना बेखौ फुजिनो सोलों आरो दाहार लादों दाहारखौ सुख'नो थाखाय नाजा बै दाहारखौ फोजोब आरो बिनि गेजेराव खामाय आरो बिनि गेजेराव बेंक बेलेन्स ला आरो बिनि गेजेराव गावनि न'खरनि परियालफोरजों मोजाङै सुख शान्ति था गावनि परियालफोरखौ लेंहर गावनि परियालजों रायलाय गावनि परियालखौ जाहोहर लोंहोहर फुर्ति खालाम आरो गोबां गावनि गोसो बायदि खामानिखौ मावलां आरो बिनि गेजेराव दाहार लानानै जुदि बारायलाङोबा इन्ट्रेस्ट जालाङोबा हरनो हायाब्ला फाग्ला जालाङो आरो हा हु थांजोबो अब्ला बिनि थाखायनो मानसिनि जिउआ खहा जायो आरो बिनि गेजेराव बै खहानि थाखायनो साननाय हनाय माने इन्ट्रेस्ट जेसेबांखिनि फैसा हरनाङो आरो बिनि गेजेराव लस जानाङो जेसेबांखिनि धोन सम्पति दंखायोमोन बे लस जायो आरो बिनि गेजेरजों बेफोरबायदिनि थाखायनो मानसिनि जिउआ थांना थानायाव गोबां दुरबल जायो आरो बिनि थाखायनो थैनो नागिरो स' आं बिराद बाथ्रा बुंबाय नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिबाय जानांगौ स' आं बे बाथ्रा बुंनानै नोंथांमोनजों बिदाय लानो सानबाय आरो फैबावगोन गुबुन टपिकआव आं बुंजोबनो हाबावाखैसो गोबां बुंनो गोनां दंबावो बाट नोंथांमोनाबो माखासे मोनथिसिगोन बायदि मोनबाय आं नोंथांमोनावबो एसे सक्ति फैबाय बायदि मोनबाय आङो स' थेंक इउ स' माच गाइस खुलुमबाय